Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जासि हरग्रोलायबाय लोगोफोर। ओमफ्राय नै आङो दा दंफैयो जोंहानि आइ मोनाव आरोना, दासो सफैदों आङो। ओमफ्राय दा आइयाथ' न'आव गैया, ओमफ्राय बाबायाबो स्कुलाव थांबाय। दा नै बिस्रा न'आ थाला बन्द आरोना। ओमफ्राय मोनसे खामानि दङमोन, थाखायनो फैदोंमोन आरोना। खामानियाथ' दा जाथ'वाखै, टाइमबो जाथ'वाखै नालाय, ओमफ्राय आं दानो न'आव थांथ'ला। ओमफ्राय सानबायखि बे खामानिखौनो मावलांनोसै, दसे आइमोनाव हारसिंबाबो थाथ'नोसै। न'आवबो एथ'बां जेबो खामानि गैया नालाय, दा आइमोनावनो आं हारसिंब्लाबो दसे थाथ'नानै दा थांफिननोसै आरोना। दा दसे थाथ'नोसै लोगोफोर, स' नायलांबाय थादो। आं दा न'खौ ताला खेवग्रोनोसै। नै ओरैनोथ' इसरा रावबो गैखाया, आइजों बाबाजोंल' थायो न'आव। स' नायलांबाय थादो, मा मावो, मा खालामो आं आइमोनाव दिनैहाय। माने फुङावनो आङो 8:30आवनो न'निफ्राय ओंखारबोदोंमोन आरो, स्कुलाव दोनफैदोंमोन नालाय गथ'फोरखौ। स्कुलाव गथ'फोरखौ लांग्रोबाय, ओमफ्राय दा स्कुलाव दोननानैहाय आं दा आइमोनाव दा डाइरेक्ट फैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आइमोननि हांसोखौ देखायनो आङो नै आदारसो बिनो बावला बिसोर आंनाव। ओमफ्राय आङो नोंथांमोनजों माखासे बुस्थुफोर शेयार खालामनोसै। माने आंनि बिनानाव दुइसिननि प्राइज देरहानानै मोनबोनाय बुस्थुफोरखौ देखायनोसै आङो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। माने बियो ओरैनोथ' बडि बिल्डार मानसिया, ओमफ्राय जिम ट्रेनारबो लोगोसे। ओमफ्राय बडि बिल्डिं खालामो नालाय, बडि बिल्डिंनि कम्पिटिसन पार्टिसिपेट खालामनायाव ओरैनो डिस्ट्रिक्ट लेभेल गेलेबाय, स्टेट लेभेलसिम गेलेहैबाय आरो जोंनि बिनानावा। ओमफ्राय बेनिनो माहायबा फार्स्ट देरहानाय, सेकेन्ड देरहानाय, बिदिनो गल्ड सिलभार मेडेल मोनबोबाय आरो बियो। गुवाहाटि, तेजपुर, बहाबा कार्बि आंलं नामा, बहाय गेलेनानै देरहानानै मोनबोनाय दङ। नोंथांमोना नायलांनो हागोन। र' आं देखायनो। नैबेसोर गासिबो बेनो देरहाजोबनाय। आरो नैबेबो केमेरायाव माने फिसा फिसा नुयो, खिन्थु बुस्थुआ बहुत गिदिर गिदिरथार लोगोफोर। ओमफ्राय नैबेयो जोंनि बे बिनानावानो आखिनायमोन बेबो। ओमफ्राय नैबे गावनि बार्थडेआव गिफ्ट मोननायमोन, गावनि लोगो होनायमोन। नैबेबो नैबेनो आरोना जोंनि आगैया, बिनानावा। ओमफ्राय दंफांनि कार्डनि बुस्थुआव दाननानै लिरनायमोन नालाय, बेनि थाखायनो पिक्चारा एसे दस्रा नुदों आरो, खिन्थु बेबायदिनो आरोना बिनानावनि महरा, बे लोगो। ओमफ्राय नैबे सावगारिखौबो जोंनि बे बिनानावानो आखिदों। कमेन्ट खालामहर लोगोफोर, मोजां मोनदोंबा, माबायदि मोनदों। नैबेखौबो बेनो आखिनायमोन। बिनानावा माने बङाइगावआवसो थायो आरोना। मालाबा नोंथांमोननिसिम आङो लाबोगोन, आंनि भ्लगाव आंनि बिनानावखौ देखायगोन आङो। बियो बङाइगावआव थायो आरोना, ओरैनो 4 इयार्ससो जाबाय। जिम ट्रेनार दा बर्थमान सना जिम दङना बेंटल गेटआव, बेवहाय ट्रेनार आरो बियो। बे बडि बिल्डिंनिबो गावबो पार्टिसिपेट खालामबाय थायो, गोजान गेलेहैबाय थायो। ओमफ्राय नै दा नेक्स्ट बियो माहायबा एसे गोजानाव गेलेहैनो नागिरदों, आउट अफ आसाम। ओमफ्राय साख्रिबो एप्लाइ खालामगासिनो। नायनोसै उनावहालागै माबा मोनसे जुदि मोनोबा बियो जब, पारमानेन्ट जब। ओरैनोथ' डिफेन्सआव, फर्सआव बियो इन्टारेस्टेड मानसिया, फर्सआवनो बियो एप्लाइ खालामदों। नैबे मार्च मासावहाय बियो एग्जाम होगोन आरो लोगोफोर, जोंहानि बिनानावा। ओमफ्राय आङो थाबैनो बेखौ ब्लगाव लाबोगोन नोंथांमोननिसिम।
अन्नानै जायफोर गोदान सोरबाफोर गोदान दङबा साबस्क्राइब खालामना हो आंनि चेनेलखौ आरो बयबो सापर्ट खालामलाय गावजों गाव लोगोफोर आंनि बिनानावनि डेडि बार्थडेआव मोननायमोन बेसेबांबा गिदिरथार फज'नानै दोनदों आइया माने लोगोफोर दिनैहाय आइमोनहानि स्कुलाव गुण'त्सव दङ नालाय बाबानाबो गुण'त्सव सोलिगासिनो दंखायो मैयानिफ्रायनो स्टार्ट जादों आरोना ओरैनो स्कुलनि खामानि दामानि टिचारफोरनि गावसोर स्टाफफोरनि खामानि दंमोन मैया ओमफ्राय दिनैहाय आइमोनहानि स्कुलाव माने दिनैहाय अफिसार फैदोंनो अफिसार ना मा होनना बुङो जायखिजाया गुण'त्सवनि ओमफ्राय बाबानिया गाबोन जागोन आरोना ओमफ्राय बिसोरो नै बिसनाफोरखौनो खनस्रांनानै थांनो मोनाखै नालाय फुंथारावनो मास्टारा फन हरनानै फुङावनो थांनानै दोनो ओमफ्राय आङो बिसनाफोरखौ एसे साफा खालामना होलांसै आरो हास्लाबलाङासै नालाय बिमाया फुङावहाय ओंखामानो मोनजालाङाखैनो फुङावनो बाबानो संबाय खावबाय जाहोहरबाय ओमफ्राय हाखु दाखुजों गावहा जालांस्लाबनो हायासै आरोना गावहा दा स्कुलाव संनाय खावनाय सोलिगासिनो दङ ओमफ्राय आङो बेखौ एसे साफा खालामनानै जिफोरखौ खनस्रांनानै होलांजोबसै लोगोफोर नायलांबाय थादो होमबा खनखांबाय लोगोफोर बिसनाल'सो खनखानांगौ दंमोन नालाय ओमफ्राय दा नायहैनोसै किटचेनावबा मा खामानि दङ थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो नै किटचेनाव थालामारि बुवाखैसो खुलिनो रोंलायलाङासै आं ओरैबो थाला गैया ओरैबो थाला गैया पुरा खोमसि खोमसि लाइटफोरालाय नै हा खामानियाथ' थोरसि लथा सुजोबखानायसो जेबो गैया होमबाथ' किटचेनाव जेबो खामानि गैया लोगोफोर जुदि खामानि दङमोनबा थोरसि लथा सुनायनि खामानि जुदि दङमोनबा सुना होलांसिगौमोन आरो आङो दा माथो खालामबावनो दसे थानोसै दसे थानानै थांसै आरोना जि दोनफिनसै जाबाय र' आङो देखायनो नोंथांमोननो नैबे जाबाय जोंहानि आइमोननि बाथौ ओमफ्राय बै इसिं न' बैयो इसिं न' माइनाव दोनग्रा न' आरोना ओमफ्राय ओरैहाय बे जाबाय ओंखाम संग्रा ओमफ्राय बे जाबाय साहानि न' जाबाय लामा दाउनो आदार होनो थिनदों आइया दाउनो आदार होनोसै दाउबो जाफैजोब्बाय दासो फन हरदोंमोन हनै खेबलायलाबायबायसो दाउला खासि बानायनानै दोननाय दङ माब्रै माबासो जादो नोंहालाय माखौ गिखो जाफैदो ओरै दाउस्रिबो मानै जाफाफैलायदों हनै बे दाउस्रि मानैया बेरे फुंजेयावनो फैनानै मेथाइ बिफैयो बाबानाव मेथाइ बिफैयो बिदिनो ब्रेड बिफैयो हरबाय थायो नालाय ओमफ्राय बाबाजों बिराद लोगो आरो नोंस्रा मालिकआ गैया आंसो दिनै मालिकआ न'नि मालिकआ दिनै आंसो जादो
नै बिराद साइज बिबारा लोगोफोर नै नै गोजौआवबो ओरै मानलाजोबलांनाय बे फुला ओमफ्राय गलाब फुल देखायनो र' आङो नोंथांमोननो जा गिदिर गिदिर बारो गलाबा माने आगायो बिराद बोसोरनि बिफां बियो बायनानै गायनायमोन आरोना नार्सारियाव बायनानै लाबोनानै गायनायमोन नै आंनि मोखांजों समान जाफ्रामनो नागिरो नै बेसे गिदिर बिराद गोथाव मोदोमो नै बेबो बारगोन बेहा दासो थफिनायानो नै बेसेबा गिदिर नै फुलानो मेरला मेरलाथार जोंना बिनानाव फुल गायफबथारो बिराद फुल गायफबो जोंना बिमाया नै ओरैबो दङ लोगोफोर आइयाबो दा बावैसो फन हरदोंमोन नालाय खामानिया जोब्बायानो फ्राय फैसिगोन आरो दायो आइखौ दसे नेथ'नोसै ओमफ्रायो दा आइ फैखांबा ओंखारलांसै आङो आयै थांसै आं दे टाइमा नै जाबाय ओमफ्राय ससे थांफानो मोनबालाय दे फास्रा लादो दे गुसुआ गाज्रि जायाना स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन